हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ JJM आरो ASRLM जों मोनसे गोदान साख्रि ओंखारदों बेनो जाबाय कलाबरेशनावहाय 25,000 दान बान्था नोंथांमोना मोननो हागोन जायफ्रा सेलेक्ट जायो दा बिनिनो जों अफिशियेल नटिफिकेशन गासैखौबो नायगोन नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो गोदान साबस्क्राइब खालाम नोंथांमोना बेफोरबायदि साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन स' बिदिब्ला जों गोबाव खालामा डाइरेक्ट थांसै अफिशियेल साइटआव एन अफिशियेल साइटआ बेनो स' नोंथांमोना मोनगोन लिंकखौ डिसक्रिप्शनाव आरो बेनो नोंथांमोननि फार्स्टनि अपशन वाक इन इन्टारभिउसो बेयाव एग्जाम गैया दा लोगोफोर यां प्रोफेशनेल वाइफि पस्ट ओंखारदों JJM आरो ASRLM जों कलाबरेशनाव मोनसे साख्रि ओंखारदों जेराव पस्टआ गासै 35 दङ दा बेयाव नोंथांमोननि डेटआव थांनांगोन ASRLM नि हेडक्वार्टारावहाय नोंथांमोना बे वाइफि पस्टनि थाखाय नोंथांमोनाहाय जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना थांनो हागोन दा गासै 34 भेकेन्सिया डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय बेनिफ्राय हेडक्वार्टारावहाय सासे नोंथांमोनाहाय मोननो हागोन स्टेट लेभेलाव स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स नायनोबा ASRLM नि लिंक दंखायो नोंथांमोना बे लिंकआव थांनानै गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन बेनिफ्राय गासैबो नांगौ डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबनांगोन लेटेस्ट नोंथांमोननि फट' कपिस गांनै लांफानांगोन लोगोसे वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोना दङबा बेयाव लांनांगोन नाथाय बिनाय जादों मानोना स' बेयाव सोरबायदि हागोन जों दानिया क्राइटेरियाखौ नायनोसै स' नोंथांमोना बेयाव पस्टआव वाइफि पस्टआव एप्लाइ खालामो नोंथांमोननि फरायनाया डिग्री पास एनि डिग्री पास साइन्स आर्ट्स कमार्स नोंथांमोना दङब्ला हागोन बेनिफ्राय आर्ट डि सेक्टराव खालामनायबाबो नोंथांमोना हागोन नाथाय मोनसे वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन मिनिमाम 1 year स' नोंथांमोना डेभलपमेन्ट सेक्टराव मावनाय जायखिजाया नोंथांमोना दङब्ला स' बेयाव इलिजिबल जागोन एन्ड बैसोआ 21 yearsनिफ्राय 40 yearsसिम नोंथांमोना बेयाव मोनदों एन्ड बेनिफ्राय डेट अफ इन्टारभिउ जाहैबाय December 1 आव 1 December नोंथांमोननि वाक इन इन्टारभिउ जागोन एग्जाम गैया स' नोंथांमोना बाइबा टेस्टआव पास जानाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांमोना ASRLM नि आन्डाराव नोंथांमोना वाइफि पस्टआव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन स' बेयाव साख्रि मोनोबा नोंथांमोननि सेलारि होनोबा स' नोंथांमोना मोनगोन 25,000 दानफायाव स' बेनिफ्राय कम्पिउटार नलेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन बेयाव होनायखौ जाहाथे नोंथांमोना बेखौ नायनानै लायो बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोना इन्टारभिउ होनो थांगोन अब्ला गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबनांगोन बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड होनानै गासैखौबो नोंथांमोना जेरक्स कपि खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि डेटआ जाबाय मिथिखाबाय December 1 आरो टाइमा जाबाय नोंथांमोनाहाय आफ्टार 12 noon दङ स' 12 बाजिनिफ्राय नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन जायखिजाया इन्टारभिउखौहाय नोंथांमोना स्टेट लेभेलनि हेडक्वार्टाराव थांबानो जाबाय ASRLM आव बेयाव थांनानै नोंथांमोनाहाय हैबानो जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे फर्मेट दङ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन फर्मेटआ बेनो स' बे फर्माव नोंथांमोना फिलआप खालामनानै गासैबो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ फोनांगोन बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्ट लानाय जागोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना थांनानै जाहाथे इन्टारभिउखौ होयो